ओमफ्राय नै जोंना मादैया मा आइटेम लाबोदों न'आव संनानै फ्रा आरो दाउदैबो दंबावो आबौ फैदो नै फ्रा जोंना हेभेनलिया बयलार रुनानै जाहोनोसैलाय नै फ्रा गोदौगासिनो दं बयलार सुप फ्रा सरलपारा लोगोफोर बयखौबो सरलपारानिफ्राय बयखौबो बरायहरबाय दिनै जोंहा दिनै सरलपारायाव दंफैयो ओमफ्राय मानि थाखाय फैदों दा नै नायलांदो दा सर्ट मुभि ना मा बिनि एसे शुट सोलिगासिनो दं बा ओरैहाय नै बिब' बिनानाव एन्टारटेनमेन्ट मादैबो दङ बिसिनिनो सोलिगासिनो दं ओरैनो उब्लाबो ब्लग खालामगासिनो दं मिस्टार उब्लाबो नायलांदो ओरै आरो जायगाफोरखौबो नायदो नै आय' बेसेबां समायनाय ओमफ्राय नै ओरै क्रिसा नै ओमफ्राय नै मिस्टार उबुल एक्टर ब्लग खालामदों आंबो बियो ब्लग खालामगासिनो दं दा लाला ओरै ब्लग खालामगासिनो नै नायदो ओमफ्राय नै एक्ट्रिसा बेनो नायदो ओरै नै थाबायलांगासिनो दं ओरै फ्राय इन्टारेस्टिं र' लोगो हमहोगोन आं बिब' बिनानाव एन्टारटेनमेन्ट मादैखौ ओरैबायदि समायना देलायनानै दङ मादैया नै मादैखौ नायदो ओरैबायदि एक्ट्रेस बायदि सिख्ला बायदिसो नुखादों मादैखौ दा शुट सोलिगासिनो दं मादैनि बिब' बिनानाव एन्टारटेनमेन्ट औ हेल्प खालामदो औ बयबो सापर्ट खालाम लोगोफ्राबो दे फट' लानो फै एसे ज' फट' लानोसैब्रा ग्रुप मोनसे फैदो आरामनो हाजोजोंहाय बे स्राय स्राय हाजो नुहुरनायजोंहाय लानोसै र' देखायलांबावगोन आं फुरा जानायबो दङ दिनै फुरा इन्टारेस्टिं जागोन ओरैनो फुरा ओरै केमेरामेन मिस्टार नयन सोलिगासिनो दं दा जोंहा नै एसे फट' लालागासिनो दं ओरै दा फट' नै मिस्टार दङ ओरै दङ नै मादैमोन गासिबो दंजोबो नैबे नोंनिखौ खोन्थाना ला माबा आंनि इउटुब चेनेल जाहैबाय राबन फिल्म प्रडाक्सन बयबो आंनि नामा जाहैबाय सापर्ट खालामनानै रमेन ब्रह्म होनो ओमफ्राय गामियाव लोङो WWE स्मेकडाउन रमेन रेन्स होनबाय दिनैसो खोनाफेरदों दा गामियाव माबायदि लिङो बिराद बेस्थ' नै फट' खेबजानाय बेस्थ' जोबोरै दा मादैखौबो नुदों दिनै फ्राय एक्ट्रेस बायदि देलायदों नायदो लोगोफोर ओरै मिस्टार उबुल फट' खेबजाखांबाय बेनिफ्राय ओंखामबो बिराद उखैबाय फुंनिफ्रायनो जायाखै ओंखाम जाहैनोसै दा मोनथ'वाखै र' औ दा ओंखाम जाबानो नुगोन दाबो जेबो जायाखै उदै खालिजोब
ओमफ्राय ओरैनो सासे एक्ट्रिस दं बेबो फट' खेबजागासिनो दं ओमफ्राय केमेरामेना नै फकास कर' जल्दी से मादैया मा बुङो औ जोङो माने मोनसे माबा खालामफैदों आरो सरलपारायावहाय नयननि गारि गोदाननिसो पार्टि ज' लोगो मोनलायलायबाय ओमफ्राय मनिलबो ओमफ्राय गासिबो लोगो मोनलायबाय माबायावबो आब'जों आंजों मोनसे माबा भिडिअ खालामदों आरो मादैखौ मा होनदों गान खनग्रानि बिब' कनसार्ट सिंगारनि बिब'से औ नै गासिबो ज' दंजोबो दिनै ओमफ्राय बावहायनो ओरैनो फैनायजों लोगोसे बिब' बिनानाव एन्टारटेनमेन्टआवबो मोनसे भिडिअ नुगोन औ नायबानो जाबाय आरो सन्देहखौथ' नोंसोर बिराद सापर्ट खालामदों बयबो लोगोफ्रा मोजां मोनदों बिराद आंबो बिराद नायबाय थायो मोजां मोनो औ औ मादैयानोखा मादैयानोखा औ गारखानांगौ उफाय गैया गारना खालामनांगौ मादैया बाव फैनाय जाहोना मानो जादों मादै लिंहरनासो फैदों जोङो पार्टिया मादैनिसो बेखौ जोङो खेदेबलायदों मालाबा आइफिसा होदो होमबा दा र' जानायखौबो औ नै मादैया थाखा गारनानैबाबो लाखिनांगोन औ खालामनांगोन नङाबाथ' बोरै जानो थांनानैबो थानांगोन नोंनि कालसाराहाय थाखा फैसा गाराबानो जेबो जाया दानि जुगाव औ दा उनाव नुलांबावगोन लोगोफोर नायदो नों जायगाफोरखौबो एसे देखायनोसै आं सरलपारानि जायगाफोरखौ बेसेबां समायना मोजां बापरे बाप हाजोजों माजों बेसेबां समायफ्लेदों ओरैनो जोंना हेभेनलिया बयलार रुनानै जाहोनोसैलाय नै फुरा गोदौगासिनो दं बयलार सुप फुरा रेडि जागासिनो ओइ एरनांगौ बा एरदो दे एसे खोनाबाय हेभेन एरनांगौ बा एरदो फुरा आरो ओरैहाय नै फारौ बेदर दाउ बेदर दंबावो फुरा जानाय दिनै जानायावनो जानाय नैबे फारौ ओरै दाउ मा बुस्थु खालामनो नागिरलायखो मा खालामगोन दा जाहैबाय औ माबा फारौजों दाउजों ककटेल औ लोगोफोर मा मा गोदान गोदान आइटेम जाहैगासिनो नै फुरा बिदि आइटेमा थाइलेण्डआव थांबा मोननाय नङा फारौजों दाउजों सोर ककटेल खालामा नोंसो जाहै जोंखौ औ एकदम देन्जार नै दाबो होसनथ'वाखै दे ayo enjoy fry day 오래 소리가 신동
ओरैनो 31